Hello guys, बयखौबो आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय। बयनिसिमबो हेपि रंजालि बैसागु। लोगोफोर नै दायो जोङो दिप्तिजों आंजोंहाय आंनि लोगोनि न'आव थांबाय दं, अनिता लाहानि न'आवहाय। आं दिप्तिखौ बुङाखै, जोंनि दख'ना गानहोदों, ओरैबायदि मोजां नुदों। 6 बोसोरजों ओमफ्राय दिनैसो बैसागु नुलायबाय आरोना आङो। बेनिफ्राय जों दायो थांगासिनो दङ अनिता लाहानियाव, आंनि लोगो लाहानियाव। ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना। दा खारबोदो फै नों आंखौ सिनायदो सना इयै देखो कितना चाइनीज बच्ची गावदांमालि सेन्जारफोर जानो मोनासै बिसोरा। नोंसिनि गामियाव दखानानो गैया बारा? अबेयाव दं? सेन्टारफोर मोनो इयाव? ब्लगखौनो लायाखै आं, दासो लादो। बावगारोबा आं गोसोखांहोगोन आखौ आङो। नायनिलाय मा फिथाइयो? माइरंजों बानायनाय ना? आदा मोसायाखै? माइब्रानि? लोङा दे। रानलाय गावदांदां वीडियो को जा ये क्या बोला? मैं उसको बोल रही हूँ दोखना पहनो, वो क्या? लोगोफोर नै दायो जों अनिता लाहानि न'आव दंफैयो आरोना। रानिनि नामा मामोनथाय आं बावबाय, खिन्थाफिनलाय। खिन्थालाय नोंनि नामखौ मा मोनलाय नोंना? जुगामि बर'। कहाँ से आया ये? गजब बेइज्जती है। कहाँ से आ गया ये अजूबा इंसान? कहाँ से आ जाते हैं? किसका तैयारी कर चल रही है? किसका तैयारी चल रही है? इको मंची लाने दे, नहीं मंची लाता। ओ भगवान, तुम्हें की? देसी दारू वाह वाह जमुना, क्या बात है। This is rice beer. This is rice beer. बेसे लानो? थोनाय नङा माथो। चलिए लोगोफोर नै आं दायो अनिता लाहानि न'आवहाय आरोना, माने सानाव बैसागु मोसाग्राफोर फैदों नालाय, ओमफ्राय बिसोरनाव माने अनिता हारसिं हास्लाबाखै नालाय, ओमफ्राय साहा जुमाय राननायाव एसे हेल्प खालामदों आरोना, मदद खालामदों। ओमफ्राय नोंथांमोना बे जुमायखौ नुनानै गाज्रि साननो नाङा, मानो होनोबा बैसागु बोथोराव बयबो एसे लोंनो लुगैयो आरो लोंखायो। आंबो लोङो दै, आं लोङा नङा। बेनिफ्राय माने लोंनांगौ, खिन्थु बारा लोंनाङा आरोना, लिमिटाव लोंनांगौ। थिग बिब्दिनो माने बिसोरबो बिदि एकदम लोंलाबायनानै गोलैलाबायनाय माबालाबायनाय बिदि नङा आरोना, बयबो एसे लिमिटाव ओरैनो नामनि लोङो आरोना। बेनिफ्राय बेबो जानला मानला बिदिनो गाज्रिफोरखौ लोंनाङा आरोना, न'आवनो बानायनाय बिदिनो एसे गोदैफोरदिखौसो लोंखायो नालाय सिख्लाफोरा। ओमफ्राय जा बेखौनो रानदोंमोन आरोना आङो। बेनिफ्राय नोंथांमोना गाज्रि साननो नाङा आरोना, लोंदों बिदि होननानै। ओमफ्राय नै बिसोरो उन्दै गोजा आरोना, गथ'फोर। ओमफ्राय बिदिनो आंनि फंबाय बिनानाव जानाय गोजा आरोना।
बेनिफ्राय नैयाव गथ'फोरनो ओरैजाय साहा होबाय ओमफ्राय एसे जिथु सिख्ला गिदिर गिदिर सेंग्रा एसे देरफुनाय बिसोरो माने ओमफ्राय जुमाय एसे लोंबाय आरो ना बेनिफ्राय नै मेदामा हास्लाबा रानबाय दं ओमफ्राय नै लोगोफोर आं मोनसे खोथा बुंनि गुबुन गामिथिंहाय गुबुन जायगाथिंजाय आङो बैसागुफोराव माने बिदिनो दामग्रा मा होनो बक्सफोर लायै मोसानाय नुयो आरोना बैसागु मागिनाय नुयो खिन्थु जोंनिथिंजायहाय बिदि मागिया आरोना बयबो बिदिनो हारमुनि खाम बेफोरबायदि लानानै बैसागु मागियो आरोना गोदोनि बायदिनो जोंनिथिं दाबो माने गाव बिदिनो खुगा मेथाइ खननानै मोसायो आरोना माने हारिनि माने बेफोरबायदि दामनानै मोसानाङा मागिनाङा आरोना गाव बिदि खाम जथा बिदि लानानै मोसानाया बांसिन समायनासिन खालामो आरोना बैसागुखौ थिग बेबायदिनो नोंथांमोनाबो जायफोरा बिदि बक्स लानानै मोसानाङा आरोना बिदि गाव खननानै मोसा आरोना मोजांसिन नाङो माने इन्टारेस्टिं नाङो जों गामिथिंजाय माने मोनफ्रोमबो गामियावहाय बिथिंजाय खाम लायै मोसायो आरो मोनसे खोथाबाव माने आं अबेबा गामियाव नुदों मानोना बिदिनो बैसागु मागिनाया माने लंपेन्ट गानसिगोन ओमफ्राय आर'नाइखौल' लानानै मोसासिगोन बिदि नङा आरोना बैसागु नायोना गोदान बोसोराव माने बोसोरसेनि उनाव खनसे फैयो बेखिनि समाव माने गावनि जिथु जोंनि हारिनि जिथु गाननाय जोमनाय बेखौनो जुदि नोङो बोसोरसेयाव जुदि नों खनसे नों गाननानै मोसानो नों हायाब्ला होमबालाय माबोरै बर' जाखो देलाय ओमफ्राय माने इदि खालामनाङा आरोना गामसा गाननांगौ जेनेखा दख'ना आर'नाइ फालि गामसा आर'नाइ लालायनो इमान समायना नुयो किसुमान सेंग्राफोर दङ बिदि गाना आरोना लंपेन्टल' गाननानै ओमफ्राय आर'नाइ फाननानै बिदिनो मोसायो आं मोजां नुवालै नोंथांमोना माबायदि नुयो आं मिथियाखै ओमफ्राय नै आंखौ मोसानो बोदोंमोन आं मा कसम आं एसेबो मोसानोबो रोङा जानजिबो देमा सिंबो देमा जेबो रोंखाया माने आङो ओमफ्राय गथ'फोरा आंखौ मोसाफानो लिंदोंमोन आरोना ओमफ्राय मा खालामनो ना बैसागु बोथोराव ओरैनो मोसायाबो होननो हाया नालाय ओमफ्राय ओरैनो आखाइ खबफाबाय आरो आं इसोरखौ गोजोन होनो थाखाय स' नायलांदो नोंथांमोना जमुना का हालत खराब